प्रमोद बर'खौ भट होयोब्लासो शान्तिया फैगोन आरो बे दिनैनि दिनाव स्पष्ट भाबै जानानै फैदों। दिनै प्रमोद बर'खौ जुदि जों भट होयोब्लासो प्रमोद बर'खौ जों जुदि सरकाराव लाबोफिनब्लासो जोंनि बिटिआर ओनसोलाव शान्ति परिबेसनि गेजेरजों जोंनि मा होनो 26टा जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे हेपिनेस मोनसे जोंनि गेजेराव रंजा खुसि जोङो गुबुन गुबुन जनगोष्ठीनि गेजेराव थांलाय फैलाय जोंनि गेजेराव मोनसे जि कमिउनिकेशन बियो जेब्लायबो जाफ्लेबाय थागोन आरो जाबाय थागोन। नैबे मोनाबिलि समाव आंनि न'आव गोबां जोंनि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै बिपिएफ सापर्टार माखासे जोंहा सानथालि जोंहा इयुथफोर जइन जाफैदों। आं बिथांमोनखौ गिबियावनो इउपिपिएल दोलोनि जानानै बिथांमोनखौ आङो बरायग्रोनाय थाबाय आरो दिनै नोंथांमोननो दिनै बे मिडियानि गेजेरजों नोंथांमोनखौ बेखौनो रोखा खालामनो सानदोंदि जे फैगोन नैबे 2025नि जि बिटिसि इलेक्सन 22 तारिखआव जि जानो गोनां बे इलेक्सनाव देबोरगाव समस्ति हिसाबै खाम्फा बरगयारियानो जे देरहासार जानो हागोन बियो दिनैनि दिनाव एकदम खाथां जानानै फैबाय। मानोना गोबां मानसिफोरखौ आं दा लोगो हमदों, गोबां मानसिफ्रा दिनै माने लोब लोब फैदों आरो गोबां बेबायदिनो जुगदान खालायफैदों आरो सापर्ट खालामफैदों। दिनैबो थिग बेबायदिनो मा होनदों दिनै खमसे खम आङो मा होनदों 80निफ्राय 100 जन मानसिखौ जइन खालामबोदों गुबुन गुबुन जायगाफ्राव आरो बेजों लोगोसे दिनै आंनि न'आवबो नै दा 12-15 जनसो मानसिफ्रा दिनै इयुथफ्रा जइन जादों आरो निस्सय जोंनि भटार्सफ्रा बांबोनायनिफ्राय बांबोबाय थादों। मोनसे समाव बिथांमोना जोंनि इउपिपिएल दोलोखौ बिथांमोना मोजां मोनामोन, भटबो होआमोन, नाथाय बिथांमोना जोंनि निति आदर्श जिहेतु बिथांमोना शान्तिखौ लुबैयो, बिथांमोना जितु क'क्राझारखौ मोजां मोनसे परिबेसखौ बिथांमोना हास्थायो, बे हिसाबैनो बिथांमोना देबोरगावनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथांखौ जे फेजेननांगौ, हाग्रामा महिलारिखौ जे मा होनदों बिनिफ्राय बिदाय होनांगौ, खाम्फा बरगयारिखौ जे मोनसे स्कप होनांगौ, सुबिदा होनांगौ आरो बेखिनि बाथ्राफोरखौ लानानै बिथांमोना बयबो जुगदान जादों ज'यैनो। आरो आं आसा खालामदों जे फैगोन 22 तारिखनि जि बिटिसि इलेक्सन जागोन बे इलेक्सनाव जोङो मा होनदों इउपिपिएलनि सिंगोल माने मेजरिटि लानानै जोङो सरकार खालायगोन आरो पुनर मा होनदों जोंनि बिटिआर ओनसोलाव पुनर नैथि खेबनि थाखाय प्रमोद बर'आनो जे चिफ जागोन बेयो दिनैनि दिनाव स्पष्ट जानानै फैबाय। मानोना बेहाय जिखि दला जिखि बिथांमोना बिथिङाव माने हेलिकप्टार बिरनानै गुबुन गुबुन बिथांमोननि दोलोनि नेताफोरा जिखि लेक्सार होआ मानो, बिथांमोना जोंखौ गाज्रि गाज्रि बानसावा मानो, थेवब्लाबो बिथांमोननि बे बानसावनायखौ रायजो राजाया मालाबाबो माने फोथाया। मानोना रायजो राजाया बबे मोजां बबे गाज्रि बेखौ बिजिरनो हानाय दानि रायजो राजाया बयबो साफा साफा इन्टेलेक्सुयेल गोजा। बेनिखायनो आं सानो निस्सय फैगोन समफोराव गासैबो रायजो राजाया आङो बिनिखायनो नोंथांमोनखौ नैबे माध्यमनि गेजेरजों बुंनो नागिरदों जे नोंथांमोना प्रमोद बर'खौ मानो भट होनांगौ। प्रमोद बर'नो भट होयोबा नोंथांमोना मा लाब जागोन। प्रमोद बर'खौ होयोब्ला प्रमोद बर'खौ नोंथांमोना भट होयोब्ला नोंथांमोना ट्रेक्टराव जुदि भट होयोब्ला नोंथांमोना शान्तिखौ मोननो हागोन नाम्बार 1आव। नाम्बार 2आव जायफ्रा हा पाट्टा मोनाखै नोंथांमोना हा पाट्टा मोननो हागोन आरो जायफ्रा दिनै प्रमोद बर'खौ भट होगोन बिथांमोननि सेंग्रा सिख्ला फरायसा फरायसुलिफ्रा मा होनदों मोजां स्कुलाव फरायनायनि मोजां मा होनो बिथांमोना साख्रि बाख्रिनि सुबिदाफोरखौ मोननो हागोन। आरो 4 नम्बराव नोंथांमोना मा होनदों प्रमोद बर'खौ जुदि भट होयोब्ला जोंनि आइजोफोर सेल्फ हेल्प ग्रुपफोर दङ बिथांमोननि थांना थानायनि राहा लामाखौ दिनै प्रमोद बर'आ मा होनदों बेबायदि माइनाव सोरां बिथांनि गेजेरजों गोबां आसनि लानानै दिनै आइजोफोरखौ मोनसे मोजां मोनसे परिबेसनि गेजेरजों बिथांमोना गावनि आथिङावनो गसंनो हानाय बेबायदि परिबेसखौ खालामबाय थादों बिथिंफोरनि थाखाय। आरो प्रमोद बर'खौ भट होयोब्लासो शान्तिया फैगोन आरो बे दिनैनि दिनाव स्पष्ट भाबै जानानै फैदों। दिनै प्रमोद बर'खौ जुदि जों भट होयोब्लासो प्रमोद बर'खौ जों जुदि सरकाराव लाबोफिनब्लासो जोंनि बिटिआर ओनसोलाव शान्ति परिबेसनि गेजेरजों जोंनि मा होनो 26टा जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे हेपिनेस मोनसे जोंनि गेजेराव रंजा खुसि जोङो गुबुन गुबुन जनगोष्ठीनि गेजेराव थांलाय फैलाय जोंनि गेजेराव मोनसे जि कमिउनिकेशन बियो जेब्लायबो जाफ्लेबाय थागोन आरो जाबाय थागोन। बिनि थाखायनो दिनै जोंनि साफ्रोमबो मोनफ्रोमबो जनगोष्ठीया प्रमोद बर'नो भट होनांगौ, ट्रेक्टरनि सुबिदायाव भट होनांगौ आरो प्रमोद बर'खौ जेरैखि जाया नैथि खेबनि थाखाय शिफ्ट खालायनांगौनि मोनफ्रोमबो दायित्वखौ जोंनि साफ्रोमबो इन्टेलेक्सुयेल जों साफ्रोमबो जोंनि रायजो राजाफ्रा बिबान लानांगौ आरो खामानि मावनांगौ होननानै आं नोंथांमोनखौ खावलायदों। फैगोन 22 तारिखनि जि इलेक्सन जागोन बे इलेक्सनाव नोंथांमोना हाग्रामा महिलारिया जिहेतु हाग्रामा महिलारिखौ दिनै जुदि जोङो सरकाराव लाबोनांगौबा हाग्रामा महिलारिया दिनै जाथिनि थाखाय बिथाङा जे दिनै जोंनि जातिखौ जे फानो, बिथाङा जे सार्थ लुबिया, बिथाङा जे दिनै मा होनदों गावनि लबा लाब मोजांनि थाखाय बिथाङा दिनै गाव जे फानजादों गाव जे बायजादों बेखिनि खोथाफ्रा दिनै प्रमान जानानै फैबाय थादों। ओंखायनो दिनै रियेल हिर'आ जाबाय जोंनि प्रमोद बर' बिथां आरो प्रमोद बर'खौ जोङो दिनै गारियाव लाबोनांगोन आरो प्रमोद बर'खौ जों लाबोयोबासो बिटिसि ओनसोलनि 35 लाख रायजो राजाफ्रा मोजाङै थांनानै थानो हागोन आरो मोजाङै लेखा फरायनो हागोन, मोजाङै मोनसे परिबेस मोनगोन आरो जोंनि गेजेराव उन्नतियाबो जागोन होननानै आं सानो।